धुपगुरि गामि बे धुपगुरि गामिया मोनसे समाव बोलि बाथौ फुजियोमोन आरो बे बोलि बाथौखौ गारनानै बिथांमोना संस्कार फोसाबनाय बाथौ धोरोम बिथांमोना आजावदोंमोन। बे धोरोम आजावनायनिफ्राय दिनै बिथांमोना 25 बोसोर जाबाय सिलभार जुबली रुफाथि मायथाइ फालिदों। बे रुफाथि मायथाइ फालिनाय दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलाव फैनानै खोब गोजोननाय मोन्दों। गामिनि गासैबो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों। गोजोननाय मोन्दों जे बे गामिया थारैनो इयुनाव गामिनि मोजांनि थाखाय धोरोमखौ माबायदि आवगायना लांनांगोन, धोरोमनि आदर्श नीतिखौ माबायदि बोजबनानै लानांगौ, बिनि सायाव गोबां मोजां मोजां सावरायनाय जादों। बे सावरायनायाव थारैनो जोंनि जाखांफुनाय फैबाय थानाय इयुन जोलैया धोरोमनि जिथु नीति आरो आदर्श बेखौ बोजबनानै लागोन। आंहा आफा इसोर बोराइ बाथौनि सायाव मोनसे फोथायनाय दङ आरो आङो इसोरनिसिम बेखौनो आरज गाबगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि समाजखौ सिबिनाय, हारिखौ दैदेननाय, रायजोखौ दैदेननाय बेबायदि गोबां बेक्ति बे ओनसोलाव जोनोम जागोन, सृष्टि जागोन। बे गामियाव गोबां गोरों गोरों बेक्ति सृष्टि जागोन बेखौनो आं मिजिंथिदों। गतिके आङो जोबनायाव बे गामिनि सिलभार जुबलिनि गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो सिबिनायखौ जासिहरो। थेंक इउ। बेखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय लेखायै जों दिनै सानबानि हाबाफारिजों जों खुंनाय हाबाफारियाव जों गामि आफादनिफ्राय बानजाय आफादजों लोगोसे गासैबो सावरायनायनि गेजेरजों जोंनि बे अरां आन्सलिकनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनिफ्राय जों सानथामनि आर'जनि हाबाफारियाव आर'ज हान्जा महरै जों गामि गंथामै जों हांख्रायनाय जादों आरो बिथांमोननि जों गासै हेफाजाब मोननानै जोंनि हाबाफारिखौ जों बिराद गोजोनै दैदेनलांनो हादों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि हाबाफारिया दिनै फैबाय सानथामनि हाबाफारियाव दिनै जोबथानि हाबाफारियावबो दिनै जोंनि गेजेरावहा जोंजों हांख्रायजानाय माखासे गेदेमा आलासि बिथांमोनाबो जोंनि सेराव फैनानै जोंखौ जोबोद गोजोनग्लाय होदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोबोद साबायखर थादों आरो लोगोसे जों बानजाय आफादनि गासै बिबानखौ रुजुना लानायाव हयथ' थालांनाय गासै गेना गोरोन्थिखौ जोंनि खाथि खालानि जोंनि गेदेमा बिथांमोना हाबाफारियाव जों सोलाय सोल' सोसननायावहा जालांनाय गासै गेना गोरोन्थिखौ जोंनि बानजाय आफादनि जिहेथु दैदेनगिरि एबा नेहाथारि साननानै जाहाथे मिन्थिस्लाबै थौले मेलेमजों जों दैदेनलांनायाव हाबाफारि बानायनायाव जाहाथे गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जों जे सिरियालै जों होनो हायियाव जों गाहाय गोजौ खालामनायाव हयथ' जों माखासे गावखौनो दुखित सानना लादों। दा बेखायनो इयुननि हाबाफारियाव जों जोंनि माखासे गेदेमाफोरखौ जों सावरायनानै जों बिथांमोननि गासै हाबाफारियाव जों बेफोरबायदि खुंनो लायोबा जों गासै हाबाफारिखौ जों आलो गोजोनै सावरायनायनि गेजेरजों जों खुंफुंलांगोन। नाथाय बेयाव जों खावलायनो सानदों जोंनि जिहेथु हाबाफारिया नुवाथारि आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे मोजाङै मोजां जोबलांबाय। बेनि थाखाय आं आफा इसोर बोराइ बाथौजों लोगोसे गासै बाथौ सिबियारि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनानै दिनै बे समाव बे सुंद' आंनि बे बानजाय आफादनि नेहाथारि बे जाबाय रायजो राजानि नाजानाय। जिथु जोंहा धुपगुरि गामिया गोदो खेराइ फुजा होयोमोन, बोलि होयोमोन। दा बेखौ साननानैनो बोलि फुजा होनायावहाय गोबां जौ लोङोमोन मानसिफ्रा, खिन्थु फारसेथिं मोजांमोन, हारिमुवा दङमोन। मोसानाय, दाउ थै लोंनाय, फारौ थै लोंनाय बेफोर दङमोन। जारा फाग्ला मोसानाय दङमोन, बेफोर मोजांमोन। नाथाय मोनसे बाथ्राया एसे गाज्रि जादोंमोन मा, मानसिफ्रा जौ लोङोले हरसे गाहाम लोंनानै अखानायै जाबादि दौदिनिया नायखाङोमोन, जोंनिया अननाय होनना बुङो। बेवहाय मोजां गाज्रि देग्लाय बोसोराव मा जागोन जाया। नाथाय बेवहाय माखासे गामिनि जौ फेग्राफ्रा एसे गाज्रि सोदोबखौ जों बाहायनाय खोनायोमोन आरो जायनि थाखाय जोङो सिक्षित मानसिफोरा, सोलोंथाइ मोननाय सेंग्रा सिख्लाफ्रा एसे बिमा बिफा थायो, बिदा फंबाय थायो, बिब' बिनानाव थायो, बेखौ साननानै जोङो हयथ' सोरबा फुं समाव थाबाय, बिनि उनाव बेलासेबा मानसिफ्रा एसे सानजौबाथाय टाउन सहराव थांनानै सिनेमा बायदिसिना नायहैयोमोन।
दा बै जाहोनखौ लानानैनो जों बोराय समाव बोरै थागोन जों सासे हिकित मानसि सोरबा साख्रि ताख्रि मावगोन मोजां बेफार बानिज्य खालामगोन दा बे सिन्ताखौ खालामनायनो 1999 मायथाइनि 16 एप्रिल खालि बे बिबार बाथौ जिथु बिबारजों बावनाय बाथौखौ जोङो गायसनजेननाय जादों दा बे 25 बोसोराव जों गोबां सोलायनाय मोन्दों जायनि थाखाय जोङो बेयावहाय ज' थानसालियाव जनानै बिदा फंबाय बिब' बिनानाव जों आर'ज खालामनो हायो मोजां सावरायनो लायनो हायो मोजां आखु दिन्थिनो हायो खुलुमलायनाय गिदिरखौ जों मान खालामनाय उन्दैखौ गिदिरा बोर सारस्रिनाय जों बेखौ सोलोंनो हादों नङाब्ला जोङो बैसागुआवल' एसे मान खालामोमोन जेबो बोर होनाय माबानाय बेफोरबायदि खुगाजोंल' बुङोमोन नाथाय दा जोङो खुगाजों मोजां बोराइ बाथौनि मुं लानानै जोंखौ आशीर्बाद होनाय मोन्दों गोबां बावनाय थिनायखौ रोंबाय दुगै लोबै माबादि आनान गसाइखौ गाबज्रिनांगौ बे बाथ्राखौ जोङो गामिनिफ्रा दासिम जों सोलोंबाय होननानै सानदों जायनि थाखाय साखोन सिखोनखौबो मोजांसिन रोंसिनबाय होननानै आं सानो आरो बेल' नङा सोलोंथायावनो जा शिक्षा दिक्षायावनो जा जोंनि बे दा धुपगुरि गामिनिफ्राय सानै MBBS सासेया MBBS सासे पास जाबाय सासेया रिदिं जागासिनो दं रिसेन्टलि देग्लाय फार्स्ट इयारावहाय दा बेखौ लानानै सोरबा इन्जिनियार ओंखारबाय साख्रि ओंखारबाय गासै न'खरा जों दाख्लै सेन्सास खालामनाय मथेब्ला बे धुपगुरि गामियावहाय 903 जन दङ नाथाय बिनि अनजिमाया हौवासानि अनजिमाया एसे खम हिन्जावसानि अनजिमाया 17 जन नामा एसे बारा दङ आरो जेखि जादोला जों बे माबायावनो जे बाथौ गायसननायनि आगोलावनो जोंनि बे अलंबार एन्ड इउथ क्लाबानो गासै खामानिफोरखौ सेंग्राफ्रानो गोबां मावबोदों जायनि थाखाय बे गामियावहाय जौ फाननाय गैया दासिमबो गैया बेनिफ्राय गुबुन हारिफोरनो हा फाननाय बेबो जोंहा बे बन्द दासिमबो गैया बेनिफ्राय बाराद्राय अमा फिसिग्लुंनायनि थाखाय जोंनि खाथि खाला बेराम आजार जानायनि थाखाय अमाफोरखौ माबाखौ बुथारग्लुंलायनानै माथामल' अमा फिसिनाय बेबायदि खालामनाय बुन्दि अमा फिसिनाय गैयामोन आरो बे जोंनि गामियावहाय 1999 मायथाइनि जिथु 16 एप्रिल बे गायसननायनि आगोलावनो जोंहा बिबार बाथौखौ बर' बाजारनिफ्राय फैनानै जोंहा मंगल बर' आंनि खाथियावनो दङ बिथां मंगल बर'आ सिगां गायसनजेननाय 1991 मायथाइनि 21 फेब्रुवारि खालि बिथाङा गायसनदों रायजो राजाया रावबो बेरेखा खालामाखै मोजांसो मोनदों मानोना बिथांनि आदर्शखौ लानायनिनो हाबा हुखायाव जिथु नेम निथि गैयामोन बै समाव बर'फ्रा बारा जे गुबुन जातिफोरनि बादि बामोन लाबोनानै दाननाय नेम गैयामोन नाथाय बिथाङा बे बाथौ आसार खान्थिजोंनो रायजो लायाखैब्लाबो गामिनि मानसिफ्रा बेखौ बजबना लानानै बाथौनि नेमखान्थिजोंनो हाबा हुखाखौ दानबाय थादोंमोन नाथाय फैयै फैयै जोङो 1999 मायथाइनि 16 एप्रिल खालिसो राजुवा हिसाबै गायसनदों सुबिदा उसुबिदा दङमोन जे गोदोनि बायलंफ्रा जायफोर दौरि दङमोन बिथांमोना बिराद गिनाय मोनसे दङमोन जायखौ नोंथांमोना नुगोन बिथिं सानजाहा महामुनि होननाय दङ बेवहाय गोबां मोदाय दङमोन हयथ' बियो सिमसा मोदायबो होयो सिमसा होनना बुङो जायखौ अरुणाचलिसफोर फैयो बिथांमोननि मुङावबो मोदाय दङ बेयावहाय आरो बेल' नङा खोथाया बेवहाय थारमाने जों जुदि बाथौखौ गायसनब्ला बिराद बेमार आजार थैगोन मानसि थैनो हागौ होननानै गिनाय दङमोन आरो नाथाय जों बाथौ गायसननायनि आगोल जों मोनसे माबाबाय जे माखासे मोदायफोरखौ जोङो रायसनना लाग्रोबाय जे नोंथां जे मोदाय नोंथांमोनखौ जे आफा इसोर नोंसोरखौ जोङो दिनैनिफ्राय जों बावलिया जों बिबार बाथौहै गायसनगोन नोंथांमोना जोंनियावहाय दा बिदि दा लुबैसै जे जोंखौ खैफोद आफोद दाख्लैसै बेबायदि होननानै जों रायसनना लाखाबाय आरो दा बेनिफ्राय खाफाला मोजां 1999 मायथाइयावहाय जेब्ला बाथौ गायसनबाय बैसागुआवहाय बेनिफ्राय जोंहा बै बोसोराव जेबो लोमजा साजाबो जायाखिसै आरो हयथ' लोमजा साजा जानायब्ला माखासे सेंग्राफ्रानो दायनिगिरि जागौमोन आरो खिन्थु खाफाला मोजां जोंहा जायाखिसै आरो गोबां जायगायाव दासिमबो दङ नाथाय जोंनिया सरस्वती फुजाया दा जारिमिन हिसाबै जों बेखौनो बुंनांगोन जे सिलभार जुबलि जाबाय हिसाबै जोंहा मोनसे बिसम्बि दिहुनदों रुफाथि रेगा होननाय जाय बिथांमोना जाय
जाय बोलि बाथौ दौरिमोन बिथाङानो सिगां बेवहाय बिबार बाथौआवबो दौरि जाजेनदों। बेनिफ्राय जायफोर बारग' दङ बिथांमोननि जोङो फट' होदों। जाय हाया जोंहा बेयाव गैयामोन बेखौ जोंनि रायजोनि हाजों सोलाय सोल' खालामनानै बिथांनि जोङो माबाबो होदों, सावगारिबो होदों जोङो बेवहाय। बिथाङा जे जोंनो माबा होनानै सोलाय सोल' खालामनानै जे लामा खाथियाव जे हा होबाय बे आरो। बेनिफ्राय जोङो बेवहाय गोबां माबाफोरखौ लिरदों बेवहाय सोर सोर जोङो माबोरै माबादों सालायबोदोंमोन। फारसेनिफ्रायनो दौरि दौसि जाबोनाय, आफादगिरि नेहाथारि गामिनिफ्राय जाबोनाय, जों बेफोरखौ